जा हारिमुआरि हानजा सुरनायनि गेजेरजोंनो दिनै दिन्थिफुंनो लादों। बे दिन्थिफुंनाया दिनै मुलुगनां जेरावबो दिन्थिफुंनाय बे हाबाफारिखौ लादों। बेबायदिनो दिनै बाथौ आश्रमाबो बे दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ लादों। दा जाबाय बाथ्राया बेनो जे गुबुन हारिनि फरायसालिफोरा जा बायदिसिना दिन्थिफुंनाय जा धोरोम लोगोसे हारि माहारि जाति बेफोरखौ लानानै दिन्थिफुङो। नाथाय दिनै जोङो जोंनि नैबे बाथौ आश्रमा बाथौ धोरोमजों लोगोसे बाथौनि जा आसार खान्थि लोगोसे बर'नि जा हारिमु बे हारिमुखौ दिन्थिफुंदों। बे दिन्थिफुंनायाव दिनै मोजाङै मोजां जाफुंसारथों होननानै दिनै आं दिनैनि हाबाफारिखौ बेखेवनाय जाबाय। गोजोन्थों। जय आफा बोराइ बाथौनि जय। जय